अन्दागलेगाफोर जोङो जेरै जोंनि उदालगुरि काटलि टाउन मन्दलियाव गोथैफोर एबा थैनाय थांनायफोरनि थाखाय जायफ्रा बे हादोराव गोबां मिजिं आरो बरसाखौ लानानै बाप्तिस्मानि गेजेरजों बिथांमोना थैनानै थांबाय आरो बिसोरनि थैनानै थांनाय बिदा फंबाय आरो बिनानावफ्रा बे हादोराव थांना थानाय समाव उन्दै एबा गेदेर मिथिनाय एबा मिथियालाबानो बिसोरो पापफोर मावनानै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबायब्ला बिथांमोना जिउआव गावसोरनि बिनानै लानो हानाय जेबो बोलो गैला। बेनिखायनो जों साफ्रोम फोथायारि आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफ्रा बिसोरनि थाखाय बिनायनि गेदेर खाबुफोरखौ जोङो मोन्दों। बेनिखायनो जोंनि काटलिक फोथायारिफ्रा जोङो जेब्लायबो बोसोरफ्रोमबो बे नभेम्बरनि 2 तारिखआव गासै बुहुमाव गासै हादोराव गासै फोथायारि काटलि बिदा फंबायफ्रा थैनानै थांनाय आइ आफानि बिदा फंबायनि थाखाय बिनाय दिनखौ जोङो दिनै लायो। 1 तारिख नभेम्बरा जेरै जाय बिदा फंबाय आरो बिनानावफ्रा इसोरनि रायजोआव सहैनानै गोथार मुङै मख'जाबाय फोसावजाबाय बिथांमोननि थाखाय 1 तारिख नभेम्बरा गोथारफोरनि दिन आरो दिनैनि बे 2 तारिख नभेम्बरा थैनानै थांनाय आइ आफा आरो बिदा फंबायनिफ्राय गोथैनि मोनसे गेदेर फरब। अन्दागाफोर गोबां सुबुंफोर जोंनि फोथायारि खृष्टानफोरबो थानो हागौ। बिथांमोना माखासे बुंनो नागिरो गोथै मानसिफोरनि थाखाय मानो बिनांगौ, थैनाय थांनायफोरनि थाखाय बिनानै माबा बेनिफिट एबा मुलाम्फा दं दाबि गोबां जोंनि गेजेराव सोंलुफोर सोंनो हागौ। मानोना गोबांथार जोङो जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायफोरखौ जों मोननो हायो आरो बिथांमोना गोबां कमेन्टफोरनि गेजेरजों गाव गावनि बेबायदिनो सोरबा फोरोंनाय एबा मिथियै बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना बे सोंलुफोरखौ सोंनो हागौ। अन्दागाफोर दा बेनिखायनो सोरबा बुंनो हागौ गोथांफोरनि थाखायल' जों बिनो हायो, थैनाय थांनायफोरनि थाखाय आरो जेबो गैला, थैबाय आरो जोब्बाय बिथांमोननि बे गोरबोआव आरो खुगायाव बेरखानाय बाथ्रा। नाथाय गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों? तेसलोनिकेनि 4:13-14 सिरियाव जों फरायब्ला अ बिदा फंबायफोर जोंहा इस्सा गैया नोंसोर थैनानै थांनायफोरनि लागै मिथियालाबा थागोन होननानै बरसा गैयै गुबुनफोर बादि नोंसोरा बिखा खामि बादि। अब्ला जेरै जों बे गोथार बोसोनजों मा फोरमायदों? जों साफ्रोमबो इसोरनि फोथायसुला बिदा आरो फंबाय आरो बिनानावफोर जोंहा साफ्रोमबो थांखि दं, इस्सा दं, मिजिं दं, नाथाय जोंखौ इस्सा गैयै एबा मिथियै दाजाथों होननानै फोरमायदों। जोंहा इस्सा गैया। सोरबा बे हादोराव जायफ्रा थैनाय थांनायफोरनि थाखाय बिनांगौ एबा बिनाङा एबा बिसोरनि थाखाय बबे रायजोआव सहैदों ना नोरगाव ना सोरगोआव बेफोरनि थाखाय इस्सा गैयै सुबुंफोर बे हादोराव थानो हागौ। जायफ्रा बे हादोराव गियान गैयै, जायफ्रा धोरोमजों लोब्बा गैयै एबा इसोरजों सोमोन्दो गैयै एबा जायफ्रा जाम्बा आरो जाम्बि एबा जेबो गियान गैयै बिसोर सुबुंफोरा जेरै जेबो बिस्रा मिथिनो एबा साननो हानाय गियान गैया। बिथांमोना थैबाय आरो जोब्बाय। नाथाय जोंखौ बैसोरबादि दाजा जेरै जिब जुनारफ्राबो गावसोरनि थैना थांनायफोरनि थाखाय बबाव थाङो बिसोर जेबो मिथिरोङा। जेरै दाउसिन दाउलाफ्रा जिब जुनारफ्रा जेबो इस्सा गैया, जेबो मिथिया। जोंखौ बुंदो जोंहा इस्सा गैया नोंसोर थैना थांनायफोरनि लागै मिथियालाबा थागोन होननानै अन्दागाफोर। बेनिखायनो जोंहा साफ्रोम इस्सा थानांगौ थैना थांनायफोरनि थाखाय माबादि मिथिना लानांगौ, माबादि बिसोरनि थाखाय जों गथायनांगौ। बेनि थाखाय जेरै गोथार बाइबेला जों साफ्रोमबो मोनफा मोनफा थांखि लानानै जों जेरै बे हादराव थानानै लायो। बेनिखायनो जोंनि आइ आफानि बिदाफोरा थैना थांनाय जोंनि बाप्तिस्मानि गुबै थांखियानो जादों इसोरनि रायजोआव सहैनायनि गेदेर इस्सा। जों थैनायनि उनाव बिफानि रायजोआव सहैनायनि बे इस्सा। नाथाय बे हादराव सोरबा मिथिनानै एबा मिथियालाबानो पापफोर मावबाय, बिसोरनि पापफोरजोंनो बिसोर हमथा जायोब्ला अब्ला बिसोरो बहा बिसोर गावसोर बिनानै लानो हानाय बोलो मोनो। बेनिखायनो नों आरो आं साफ्रोमबो बिनानै होनाया बिनि थाखायसो बिसोर इसोर रायजोआव मोनगोन। बेनिखायनो बत्सा गैयै गुबुनफोर बायदि नोंसोर बिखा खामि बादि अन्दागाफोर जाय गुबुन बिदा फंबाय बिनानावफ्रा धोरोमजों एबा इसोरजों सोमोन्दो गैया मोनसे जेबो बत्सा गैया। बिसोर बैसोरफोर बादि बत्सा गैयै, मिजिं गैयै, थांखि गैयै, जेबो साननाय गैयै आरो बिसोर थैना थानायफोरनि बिदा फंबायनि बिसोरनि जिउआव बबाव थांगोन बिसोरनि थाखाय बिसोर बिखा खामा। बिसोरनि थाखाय थैना थानायफोरनि जिउआव आद्रि जाखोना बिदिनो मोजाङाव जाखो बिसोरनि थाखाय बिसोर जेबो बिखा खामा। बिसोरबादि जोङो दाजाथों होननानै जोङो बिसोरनि थाखाय जों बिखा खालामनानै बिनांगौ बेखौसो फोरमायदों। बेनिखायनो जोंनि खाथि बिदा फंबायफ्रा थैना थानाय आइ आफाफोरनि थाखाय जों बियो थैनानै थांनायफोरनि थाखाय बिनो धोरोमियाफोरनि आर'ज खालामनायजों मोनसे गोथार बान्था मोननो हायो। आरो बे बान्था जादों सोरगो रायजों आरो उनाव बिसोरो नों आरो आं बिनायजों बै इसोर रायजोआव गोथार होननानै सानसेयाव गनाय जायो। थैनाय थांनाय सुबुंफोरनि थाखाय जों सुजियोब्ला गाबखोयोब्ला फोरबोआ बिसोरनि पापफोरखौ नों आरो आं बिनायजों निमाहा होनानै गावनि रायजोआव जायगा होयो आरो बिसोरनि जिउआ इसोरनि जागोन। बिसोरबो जोंनि थाखाय सोरगो रायजोआव आफा इसोरनाव बिना होगोन। बेनिखायनो जों साफ्रोमबो बिसोरनि थाखाय बिनाय गोनांथार। बे थांखिखौ लानानै जोङो जेरै अन्दागाफोरजों गोथैफोरनि थाखाय बिनाय जायो। बिनि दुखु गोनां सैनानो थाखाय
बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय जोबनो गैयै जिरायनायखौ बिसोरनो हो अ प्रभु नरकनि दरनिफ्राय अ जोंनि अरायनि अननायनि आफा जोंनि अनजालु बिसा जोंनि बिगोमा जिसु खृष्टनि मोदोम आरो थैखौ जिउमा आरो बे नख्रानि गुनखौ जोंनि आरो दुलाराय बुहुमनि पापफोरखौ सोनो थाखाय नोंनि आखायाव गथायो बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय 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 जोबनो गैयै जिरायनायखौ बिसोरनो हो अ प्रभु नरकनि दरनिफ्राय अ जोंनि अरायनि अननायनि आफा जोंनि अनजालु बिसा जोंनि बिगोमा जिसु खृष्टनि मोदोम आरो थैखौ जिउमा आरो बे नख्रानि गुनखौ जोंनि आरो दुलाराय बुहुमनि पापफोरखौ सोनो थाखाय नोंनि आखायाव गथायो बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय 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 जों आरो दुलाराय बुहुमनि सायाव अनदो बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय जों आरो दुलाराय बुहुमनि सायाव अनदो बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय जों आरो दुलाराय बुहुमनि सायाव अनदो जों आरो दुलाराय बुहुमनि सायाव अनदो बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय जों आरो दुलाराय बुहुमनि सायाव अनदो बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय बिनि दुखु गोनां सेनानो थाखाय आज जोंनि सावरायनाया बिसिनि जिउखौ मावबो जों नोंनि अनजालु बिसा जोंनि बिगोमा जिसु खृष्टनि मोदोम आरो थैखौ जिउमा आरो नख्रानि गुनखौ जोंनि आरो दुलाराय बुहुमनि पापफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंनाव गथायो जों आरो दुलाराय बुहुमनि सायाव अनदो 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 बिफा आरो बिसाजोफ्रा जिउनि मुङै आरो नोंजोंबो लोगोसे गोथार गाहाम खालामो आरो मसेया बालाहामायाव जिबखौ दिखांनाय बादि मानसिनि फिसा हौवाबो दिखांजागोन जेरै बिखौ फोथायग्राया जोबनो गैयै जिउ मोननाय बादि मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बे गावनि सासेल' फिसा हौवाखौ थोनहोबाय जेरै बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो आरो जायोबादि नाथाय जोबनो गैयै जिउ मोननाय बादि जों बिनि प्रभु जिसु ख्रिस्ट नों बुंदोंमोन आंनो गोथां आरो सोरांफिननाय जाय आंनियाव थायो बियो माब्लाबाबो थैथारनाय नङा नोंखौ नुनो मिजिंथिनानै थैनानै थांनाय फंबाय बिनानावफोरा नोंनि बे बाथ्राखौ फोथायदोंमोन दिनै बिसोर नोंखौ नायनो गान हाबदों अन्नानै नों बिसोरखौ खोनासं आरो बिसोरखौ बिफानि रायजोआव लां असुबुंनि सोरजिगिरि प्रभु इसोर जोंनि गुरै बिनायखौ खोनासं राहा गैयै जिउफोरखौ सुस्रांगार आरो बिसोरखौ गावनि सोरगो हादोराव लां बिसोरखौ आखुफोर आरो गथ'फोरनि लोगोआव ज' खालाम जेरै बिसोर नोंनि समायनायखौ जोबथा जासे रोजोबनो हानाय बादि जों बे बिनायखौ नोंनो फोथायो नोंनि बिसा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों नोंनि मुङा गोथार माने जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ न'खराव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों जोंनि
Dulama Maria. Online jamu online. परवा नोंजों लोगोसे थाथों गासिबो हाग्रा इसोर बिफा आरो बिफा होथों आमेन Mondoli जानानै थेंक्स होनो सानबाय जोंनि मानगोनां उदालगुरि फारिस्टि आरो लोगोसे सारफोर आरो जोंनि उदालगुरि टाउन केथलिक मण्डलनि जोंनि प्रेसिडेन्ट आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोन फादरा जोंनि बे संसारनि थैनायफोरनि थाखाय आरो जोंनि बे मण्डलिनि थैनायनि थाखाय जोंनि दहाय फुङावहाय फादरा बिनानै होबाय गासैनिबो थाखाय आरो लोगोसे बिदिनो जोंनि गासैबो गेदेमाफ्रा जेरै आइजोफोराबो गासैबो जों लोगोसे गेजेराव ज' बिबाय आरो लोगोसे ज' बिनायनि उनाव जोङो दिनै फादरनि बिथोन बादि आरो जोङो बे खबस्थानाव फैनानै मरासालाव फैनानै जोङो ज'है बिनानै रानि रजै खालामनानै जोङो ज'हाय बिनायखौ खालामनाय जाबाय आरो बेनिखायनो जोङो मण्डलनिफ्राय फादरखौ सिस्टारफोरखौ आरो गासैखौबो हामबाय होनानै दिनै जों बेखिनियावनो मण्डलिनि जिथु गोथैफोरनि बिनाय दंमोन मिसा दंमोन बे दिनै जोंना बे 2 थारिखआव लानाय जादों बेखायनो गासैखौबो मिथिहोनाय जाबाय जोंहा आरो नेक्स्ट बेलेग माबा बिनाय गैला दिनैनो 2 थारिखआवनो जों मोनबाय जोंहा खाफाल गोनां फार्स्टआवनो जों बिनानै जों खबरखौनो फैबाय आरो मोजां जाबाय बेखायनो गासैखौबो बाख्नायनानै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय इसोर बाख्नाय जाथों Thank you, Chef. Father, that's a program no more. Thank you, sister. Ada fadarnya. Ini lalu. Program no more. Fombai, fomila.